फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै स' नोंथांनावथ' थामनाय नायनानै मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा आरो मा सोलिबाय थादों ससियेल मिडियाखौ मोजाङै मिथिखागौ नङा होमबा स' फाइनालि एनि टाइम जे बिथाङा गावनि संसाराव जानाय एसे जाथायखौ लानानै जेनेबा जा सोलिबाय थादों बर्तमान बेखौ लानानै एसे बुंबाय स' दिनैनि भिडिअ नोंथांमोना गाइस जे एमजेआ मा बुंलांखो गावनि भिडिअआव बेखौनो खिथानाय जागोन स' गाइस नोंथांमोना होमबा बिमा टाइम वेस्ट खालामालासिनो बिथांनि बुंनायखौ नायदो। गोबाङानो सोंहरदों गोबां खोथा मा बुङो एमजेआ माब्रै पार्सनेल खेथ्रआवबा आं जेबो बुंनाय नङा दा सान्दियावहाय गोबाङा गोबां होलागासिनो दं मानो होनोब्ला मा लाब ना जाया गावनिनोखा बयहाबो न'खराव माबा माबि फिसा फिसौब्लाबो एसेब्लाबो जायो नाथाय बे नङा जे बयबो मानसियानो गाव गावनि न'खराव जानायखौ दामनानै लायो बेबायदि मानो होनोब्ला मोनसे आरो आउट जाबावदों जोंना भिडिअ बे जाहैबाय देरहासार ओरै खालामनाय जोंहा मेडाम पुर्निमा फुलमुनाबो बेखौहाय होदोंमोन देरहासार जौ फाग्ला होननानै बिनि होनाय मानायावबो आंहा जेबो बुंनांगौ गैया बिनि सायावनो देरहासार बिथांनि अनजालि बिसि मेरिना इस्लारिया कमेन्ट हरनायखौबो नुनो मोन्दों आरो आंनोबो फोरमायहरदों हरनानै नोंहालाय माथो नांजाखो मालाया जौ फाग्ला जादोंब्लाबो नोंहालाय मा दै गांदों बेलाय आंनिसो हौवा दा नोंनिथ' हौवा नङा बे नोंलाय मा बुंनो दरखार जादों बेफोरबायदिसो जानांगौ हिनजावफ्रा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फाग्लाब्लाबो जग्लाब्लाबो गावनि हौवाया गावनि हौवा मालायनिथ' नङा नालाय आरो मालायाबाव बुंनो मा दरखार थिग बेबायदिनो माखासे आन्डारस्टेन्डिं थालायोब्ला गासैबो बुस्थुखौनो नङाबा बहुदआनो थाखा मोनो होननानै ससियेल मिडियाआव होफैसिगौ थ' बेबायदि जानांगौ आरो आं सानो न'खराव सोरहा माबा थाया माबा मोनसे बयहाबो फिसा फिसौब्लाबो बुंलायोब्ला दिनै आं बुंगोन आंजोंबो सोरबा लोगो जागोन थिगानो जादों सोरबा गाज्रि बुंग्राबो थागोन दिनै बै बुंगोन हो मोजाङानो जादों नोंनानो थिगखा औ मा समादान डेफिनेटलि जेबो गैया बेखायनो मा बेटार सिरि थाथ'नायानो गाहाम होननानै आं साननानै लायो आरो बेफोरनि बे खेथ्र'आव बा गाव गावनि न'खरनि खेथ्र'आव गोबाङा खोथा दिहुननो नागिरगासिनो दङ नाथाय दासिमाव खोनाखाबायनो जे सिरि एमजेआ थानायानो मा गाहाम बुंलांखो होननानै आं सानो जे न'खराव एसे दावराव दावसिनि थाखाय जादों होनना बुंदों एक्सुवेलि नोंगौ न'खराव दावराव दावसियाव एसे एनै नांलायनाय खमलायनाय होनलायनाय जाखायो नङा होमबा बुंनाङि बाथ्राखौ बुंफ्राङो मालाबा रागा जोंनायनि सटआवनो स' दायो बेयाव मोनसेल' बिसोर सानैनि मोनसेल' भुल नुदों आरो ना आं जेनेबा जे पस्ट खालामनानै बिदि ससियेल मिडियाआव खिथानाया मोजां नङा आरो ना जे बिदि खिथानाय लोगो लोगोथ' माखासे मानसियाथ' बायदिसिना खोथाफोरखौथ' बुंखागोन ना बेखायनो बे पस्ट खालामनानै होनाया मोजां जायासै आरोना बेल'सो जाबाय थायो नङा होमबा गाइस स' गाइस नायखाजोब्बायनो खोनाखाबायनो हारियाव बुंनांगौ खोथाथ' गैखाला नङा होमबा स' दिनैनि भिडिअ आं जे एमजे मा बुंलांदों बेखौल' खिथानो थाखाय भिडिअखौ बानायनाय जादोंमोन स' नोंथांमोना नायखाबाय नङा होमबा स' गाइस भिडिअखौ फोजोब्बाय एसेनोसै टाटा बाय बाय गुड नाइट